गैथारामोनब्ला 2020आव बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो राजु कुमार नार्जारिया बोरै जेनेरेल सेक्रेटारि मोनखो सानदों प्रमद बर' सारा बिटिसिनि चिफ जानो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन बिदि खालामगोन ब्लेकमेलिं सिस्टेम हरगासिनो आं जाम्बा পিছত ভাৰতৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া আহি আছে আমি खुलुमबाय रायजोफोर आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम सिगांग्रो जासिनाय थाबाय सान्दुङा गोसाथार नै आंनि बे लामायाव ओरैनो एसे जास्ट बेरायग्लांलाबायदों आरोखि दा बावनो आं नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ शेयार खालामनो होननानै आं सानदों आरोखि दा हाग्रामा महिलारि सारा मा खोथा बुंदों बा जोंनि बिटिसि समस्त बिटिसिनि रायजो राजा आरो जाथि जनगोष्ठी गासैखौ लानानै हाग्रामा महिलारि सारा दा बिटिसिआव दैदेनगासिनो दङ दा फैगोन जे बिधान सभानि थाखायबो माखासे रायजो राजा बिटिसिनिखौ माबोरै डेभेलपमेन्ट खालामो बिनि सायाव खोथा बुंदों आरो इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बेनि सायाव माखासे जोंनि बिटिसिनि अभाब अभियोग आरो माखासे बिटिआर एकर्डनि जे क्लजफोर थानाय बेखौ दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि सायाव खोथा बुंदों दा मेन बाथ्रायाव थांनायनि सिगां प्रेक्टिकेल बसुमतारीखौ जे देबर अशक गयारिया मा खोथा बुंदों बिनि सायाव रोखा क्लियार खोथा बुंदों माखासे इउपिपिएलआ जे थगायनाय खामानिफोरजों मावमारो नामा प्रेक्टिकेल बसुमतारीनि जय नांगालनि रायजोफोर आङो मोनसे खोथा बुंहरनो सानदों प्रमद बर' सारा बिटिसिनि चिफ जानो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन ना बड'लेण्ड हास्थायनानै डिमान्ड खालामदोंमोन डाउट जायो आङो दिनैसिमबो डाउट ओरैबादि गोनो गोथो आङो खोथाखौनो बुजिया बेहा जुदि बिटिसिनि चिफ जानायनि गोसो गैथारामोनब्ला बेहा पलिटिक्सनि एकेबारे साननाय सिमां मिजिं गैथारामोनब्ला 2020आव बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो राजु कुमार नार्जारिया बोरै जेनेरेल सेक्रेटारि मोनखो बबे बेकग्राउन्डनिफ्राय फैनानै बियो जेनेरेल सेक्रेटारि मोनखो आबसुनि एक्जिस्टिं लिडारफ्रा मानो दुखु मोनखो होमब्ला सिङाव पलिटिक्सनि केरियारखौ प्रमद बर' सारा गाव प्रेसिडेन्ट एबसुनि प्रेसिडेन्ट जानायनिफ्राय माबायदि खालामबोदों रायजोफोर खोथाया साननो गोनां राजु कुमार नार्जारि सारखौ दिनैसिम आबसुनि नेताफ्रा गोरबो बिखायाव एसे उसुबिदा मोनो आं मिथिगौ आं मा बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय रायजोफोर नोंथांमोना मिथिखागौ दा मानो टिकेट मोनाखै बिलाय जेनेरेल सेक्रेटारि जालायनानै आबसुनिफ्राय अबजेक्शन फैयो नोंथांमोना रोखा रोखा बिजिर जुदि प्रमद बर' सारनाव पलिटिक्सनि सिगांनिफ्रायनो माइन्डसेट गैयामोनब्ला बबे जायगानिफ्राय डाइरेक्ट राजु कुमार नार्जारि सारा जेनेरेल सेक्रेटारि जानो मोनखो बे हिसाबा मिलाया रायजोफोर मानसि गैयामोन नामा आबसुआव पिसिडिआरनि दैदेनगिरिफोरनाव मा हिसाबजों आसरित मोनदों आबसुनि नेताफ्रा बेजोंथ' नोङो एनजिअ थानाय समावनो प्रमद बर' सारा गोगोम गोथौ सिंजों सोमोन्दो दं बेखौथ' जोंनि आबसुनि नेताफ्रा एथ' बुजियाखैमोन नालाय जे दिननिफ्राय प्रमद सारा एबसुनि प्रेसिडेन्ट जादों बे दिननिफ्राय एबसुआ सायाव स्ट्रं सिङाव खंख्ला जादों रायजोफोर आं बेखौ बुंहरो नंगौ एकेबारे सायाव गावहा उन सिगां AK-47 फाख्रा गानलायनानै बडिगार्ड लानानै लामायाव रेल जथियो ओमफ्राय लामायाव हाइरड ब्लक खालामो हाइवे ट्रेन रेलवे ट्रेक बन्द खालामो
आङो खाथियाव थांनानै माबादि बडिगार्डआ होननानै नायोमोन आरोखि बै धरनाफ्राव बा सानै एथ' गोलाव सिलाया खाथियाव नायोमोन आङो बै समाव मिथिबाय बिदि जायो जे दिननिफ्राय रोनगोरा नार्जारी सारा बेखौ प्रेसिडेन्ट खालामदों 2009आव बे दिननिफ्राय आबसुआ सायाव बिराद स्ट्रं No Bodoland, no race, no Bodoland, no race. Jan Denge, Ras Lenge, no do or die. ओरैबायदि strong. आं खुनु BTCनि सिप EM, GM, MLA जानायनि आंहा सिमां गैया. आङो बिदियाव जेबो गैया. बड'लेण्डनि जेंनाया जे दिनसिमावनाखि जाफुंहैया ओइ दिनसिमनाखि आङो नागारा जेब्लानाखि बर'फोरनि जेंनाया सुफुंजाबाय होमब्लासो आङो आंनि डायरिखौ फुल स्टप होनानै आंनि आंगो गामि सौरागुरि गामियाव आंनि आइ आफा आदा आनैमोनजों आङो रायजो जाहैगोन। दिनै नों बहा थायो प्रमद बर' सार? क'क्राझारनि मा गामिमोनलाय बियो? क'क्राझारनि नैबे गौरांनि ओरै फैनाया राजकुमार नार्जारिनि चन्द्रपारायाव थायो, रङियाव थायो बा गुवाहाटियाव सम जेनेबा खामानि दंबा बहाथो सौरागुरियाव थाखो? आसरित रायजोफोर आं बे मोनसेनि जुनैल' दुखु मोनो प्रमद बर' सारा आबसु बादि गोथार मोनसे आफादखौ एथ' गोलाव संग्राम खालामबोनाय आबसुनि दानि एक्जिस्टिं नेताफोरखौ दग' मग' दोनबाय, आकवार्डआव दोनबाय। आकवार्ड माने गोनो गोथो आसु मासु खालामबाय। दा आबसुनि नेताफ्रा दिपेन बर' सारा, कनेन्द्र बसुमतारी सारा, खोरोमदाव औवारी सारा ना बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरखौ मावफुंनायनि मैखोमै धरना होनो हायो, ना इउपिपिएलजोंनो एखेबारे स्ट्रं लोगो जानानै खामानि मावनो हायो, ना जोंनि नैबे बिपिएफ नांगाल पार्टियावनो जगदान लानानै स्ट्रङै खामानि मावनो हायो। आबसुआ दा बिराद दग' मग' जानानै दङ। बेखौ सोर खालामदों? मिस्टार प्रमद बर' सार। बिसिबां लाजिथाव जाबाय रायजो राजाथांमोन मिथिगौ। थांनाय नैबे मासाव 7 तारिख फेब्रुवारियाव टंलानि सेन्ट्रेल एबसु कनफारेन्सआव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आलासि महरै नुजाफैनो गोनां दंमोन। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फैयाखै। मानो? बेसेबां लासिंसिं बोरै थाबावगोन बे प्रमद बर' सारजों? जेननाय आरो जेननाय। सोरबाखि 40टा कनस्टिटिउन्सियाव 7टाल' देरहाजायो। जेननाय मानसि एखेबारे खुनु पाब्लिक गैया। दुखे नखवा खामनाय एथु কি হবো একবারে পাবলিকে নাই প্রমোদ বড়র লগত এতিয়া নো मा जाखो बेलाय? आंखौ एथ' दुरबल दासा इउपिपिएल नि आइटि सेल नोंथांमोन लिडारफोर आजिखालि ना এই पाब्लिके নাই तार লগত बोरै होजाखोनसैलाय? आरो नोङो एथ' गिदिर आफाद सेन्ट्रेल एबसु गोथार आफाद स्ट्रं बर'नि बड'फाजों दैदेनबोजानाय मोनसे स्ट्रं आफादाव मानो केन्सेल खालामजाखो? नै दाखालिसो फैदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जोंनि गसाइगाव समस्तिनि संकस खेराइ फोरबोआव फैदों। बिटिसि एकर्ड डे 10 तारिखआव क'क्राझाराव फैदों। टंलानिफ्राय गुवाहाटिया खय किल'मिटार जायो? मानो फैजायाखसै? मा खारनाव? रायजोफोर गैया। बिराद दग' मग' खालामलांबाय प्रमद बर' सारा आबसुखौ। दा आबसुआ ना बड'लेण्ड बिफिनजायो, दाना आबसुआ पार्टिफोरजोंनो स्ट्रंलि सापर्ट होजायो। जेबो खालामजाला। दा ओरैबायदि दग' मग' जानानै थाबाय आबसुनि नेताफ्रा। थांनाय एमपि इलेक्सनाव दिपेन बर' सारा दिलीप सयखियानो भट बिनानै होबाय। नै दा नायसनजाला आयै फिसा बिदि जाबाय। थांनाय बिटिसिआव इउपिपिएलनि जानानै एबसुनि नेताफ्रा एफा एनै भट बिनानै होबाय। नै जलदब जेनबाय। दा
आबसुनि नेताफोरनि एजेन्डाया दा मा जागोन? ओरैबायदि लाजिफोनांबाय प्रमद बर' सारा आबसुखौ, माने बेस्राफोर दा ओरै जानो ना ओरै जानो, ओरै खालामनो ना ओरै खालामनो, नैबेखौ बुंबा नैबाव सौग्रावो, नैबेखौ बुंबा हबाव सौग्रावो। आं बेखौल' दुखु मोनदों आरोखि, बेखौल' दुखु मोनदों रायजोफोर। आं बेनि जुनै एसे उसुबिदा मोनो दा प्रमद बर' सारखौ, माने आबसुखौ बिदि खैफोदाव खोख्लैलांनो नाङामोन आरोखि प्रमद बर' सारा। आरो आं बुंहरबाय दिनै इउपिपिएलनि आइटि सेलफ्रा गोबां आंखौ फाव फान्दायगासिनो दङ। आंखौ मा होनदों, गारि फाननांबाय, माबा सोबाफैजादोंनो, माबा हिनजाव बुरि लानांदोंनो। प्रेक्टिकेल बसुमतारिया एसे डेन्जार मानसि। आंनाव गैयाब्लाबो 50-60थासो गारि सोलायलांनाय, मटर साइकेल कार सोलायलांनायनि मोनसे मिजिं दं। दा आङो 7था सोलायजेनबाय, गंब्रै मटर साइकेल कार गंथाम सोलायजेनबाय आङो 50थानि बारा लाइफआव गारि बाइकखौ आं सोलायलांगोन। देग्लायबो सोलायगोन आरोबाव। आरो आंनि हिनजावा बुरि नङा, आंनि हिनजावा आंनिफ्राय 11 बोसोर गदाय। खाथियाव नुयोब्ला इउपिपिएलनि नेता, इउपिपिएलनि आइटि सेलफ्रा खदै गजोबगोन। जाम्बा मोनदों सोर हिनजावलाय आंखौ सोबानो। दा थांनानै मिडिया बाइट लायोबानो जाबायना, होमबा प्रेक्टिकेला फ्लप जागोन। थांनानै मिटिं खालामनो लिंबोबानो जाबायना बे हिनजावखौ, होमबा साबसिन फ्लप जागोन प्रेक्टिकेल बसुमतारिया। प्रेक्टिकेल बसुमतारिया 2024नि जुन दानाव गोबां मानसिफ्रा पक्स' रेप केसाव गोग्लैदों, बे केसाव गैया। बेयावनो बुजि प्रेक्टिकेल बसुमतारिया सोर, मा रोखोमनि मानसि। I don't be afraid anyone. आं रावखौबो गिया। मा फान्दाय साथाम सिख्लाफोर आंनाव मेसेज हरगासिनो दं फेसबुकआव। नोंनि नाम्बारा हरफिनदो, आं बावबाय, नै आंखौ बावबाय नामा, ओइ बिदि खालामगोन, बिदि खालामगोन, ब्लेकमेलिं सिस्टेम हरगासिनो आंनाव। आं जाम्बा। प्रेक्टिकेल बसुमतारिया सायाव जाम्बा जला गरिब साइस जानो हागौ, सिङाव नङा। सिम्प्लिसिटि एन्ड हाइ थिंकिं। आंहा खुनु गिनांगौ गैया, आं इसोरखौल' गियो। मानसिया इसोरजोंल' थानांगौ, ओमफ्राय मोजां हाबा मावनांगौ। क'क्राझार गेलेमफु जितु रेलवे ट्रेक, रेलवे लाइन, हयতো फाउन्डेशन কৰি যাব। তো মোৰ এটাই কিবা যে যেহেতু বহুত বছৰৰ পিছত ভাৰতৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া আহি আছে, আমি বিটিচিৰ কাৰণে কিবা এটা ভাল পেকেজ আমাৰ কাৰণে যাতে দি যায়, তাৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিম। কি ভাল পেকেজ দিয়ে সেইটো পিছত কথা হ'ব, কিন্তু আমি অনুৰোধ জনাম যে বিটিচি বাকী ৰাইজৰ কাৰণে ভাল এটা পেকেজ দি যাওক বুলি আমি অনুৰোধ কৰিম। প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আহি আছে অসমত মাৰ্চ মাহত, এনেকুৱা এইফালে প্ৰথম সপ্তাহৰ ভিতৰত আহিব বুলি আমি শুনি আছো। যদি প্ৰথম সপ্তাহ নহয়, ছেকেণ্ড উইকতো আহিব পাৰে। জনক কোকৰাঝাৰ গেলেমপুৰ যিটো ৰেলৱে ট্ৰেক, ৰেলৱে লাইন, হয়তো ফাউণ্ডেশ্যন কৰি যাব। তো মোৰ এটাই কিবা যে যেহেতু বহুত বছৰৰ পিছত ভাৰতৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া আহি আছে, আমি বিটিচিৰ কাৰণে কিবা এটা ভাল পেকেজ আমাৰ কাৰণে যাতে দি যায়, তাৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিম। কি ভাল পেকেজ দিয়ে সেইটো পিছত কথা হ'ব, কিন্তু আমি